एनडिबि मुंख्लंफोरखौ लानानैबो राजनिति खालामदों। बे खोथाखौ नोंथांमोना जोबोर सिन्था खालामनो गोनां। लोगोसे जायफोर मुंख्लं न'खरफोरनि थाखाय फैनाय फैसा, बे फैसाखौबो नैबे प्रेजेन्टआव थानाय सरकारा बिटिआर गभर्नमेन्टआ होआखै, थांफिनगुलायबायसो। होनायमोनब्ला मोनसे खोथामोन, बा खावसे होबाबो आलदा खोथामोन। नाथाय थांफिनगुलायनाय बे बिराद साननो गोनां बाथ्रा। दा बेबायदि थांफिनगुलायनाय होनो गोसो गैयै बा होयैयाव आन्दलन खालामनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय लाबोफिननाय नांगौ बे बुस्थुखौ, बे मिनिंलेस जायो। हाग्रा बंग्रा जुवाद बेलाव बेफोरथ' जेबो अरजाबावला। जिउजों गेलेनानै बिथांमोना खाथिबोबाय। बेखिनि फैसाखौ होनायावबो लेहेम लेजि खालामबावबाय, गैबावला, थांफिनबावबाय। अब्ला बे बुंनाय खोथाखौ नोंथांमोना मोजाङै नायलांदो, बेनिफ्राय जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। दिनै जोंहा मोनसे दुखुनांथावना बाथ्राया बे बर्थमान दिनै जाय दिनै बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायदों बा बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायदों, जाय बिटिसि माने खुंथायनि बेबस्थायाव दं, गबिन्द बसुमतारीखौ लानानै फेरेंगा बा रनजित बसुमतारी बिथांमोना दिनै बिटिसिआव दिनै इएम डेपुटि चिफ थासेयावबो दिनै जे एनडिबि न'खरनो जिबायदिहै दिनै 5 लाख खरै जेरै एनडिबि न'खरनो दिनै भारत सरकार आरो आसाम सरकारजों बिटिआर सुक्ति जानायनि गेजेरजों मोननो गोनां रांखौ बिथांमोना दिनै साफ्रोमबो न'खराव जिबायदि होनांगौमोन होआलासिनो, जिखिनि रां फैदोंमोन बेखौ बिथांमोना दिनै होआलासिनो भारत सरकारनि आखायाव फिन हरफिननायखौसो जों नुनो मोन्दों। नंखायनो आं बेखौनो खावलायदों, बिथांमोननि सरकारा जुदि गोसो गुदुं बा गोसो गोरबोजों जुदि खामानि मावनो ओंखारदोंब्ला मुंख्लंफोरनि न'खरनि बिथांमोना दिनै बेसेन होनांगौ। आरो दिनै दुखुनांथावना बाथ्राया बे जे दिनै इउपिपिएल सरकारनि गेजेराव दिनै मुंख्लं सानखौ दिनै फालिदों, मोजांनि खोथा, जों वेलकाम खालायदों। नाथाय बे नङा जे बिथांमोना दिनै बे मुंख्लंफोरखौ लानानै राजनिति खालायनाय बायदिखौ जों नुनो मोन्दों। मानोना दिनै बिथांमोना दिनै खायजामाथि नैबे खायजामाथि ओनसोलाव दिनै मुंख्लंफोरनि जिथु गोसोखां सानखौ फालिदों, मोजांनि खोथा, फालिथों बिथांमोना। खिन्थु जाहाथे मुंख्लंफोरखौ लानानै जों राजनिति खालायजानायखौ लुगैयाखै। मानोना साफ्रोमबो मुंख्लं न'खरनि आरो जायफोर एनडिबिजों गोलाव बोसोर आन्दलन खालायनानै दिनै लिंक थानाय माखासे जुरित मानसिफोरखौ बिथांमोना दिनै वेलकाम खालायनांगौमोन। जों नुनो मोन्दों दिनै एक्स एनडिबि माने इउनाइटेड फ्रमाबो दिनै गहपुराव मोनसे प्रग्राम खालायदों होननायखौ जों नुनो मोन्दों। आरो दिनै बिथांमोना दिनै इउपिपिएलनि इनिसियेटिभखौनो बुंनांसिगोन। मानोना दिनै जायफोर एक्स एनडिबिनि नामाव खुंदों, दिनै गासिबो लिडारफोरखौ जों नुदों। माने बेहाय गासिबो इउपिपिएलनि दिनै दैदेनगिरिफोरखौसो जों नुदों, जायफोर माने खुंथाय बेबस्थायाव दं। बेबायदिब्लालाय बहा जानो? नंखायनो जों नुदों माखासे मुंख्लं न'खरफ्रा दुखु फोरमायदों जोंखौबो, जे बिथांमोना खबर मोनाखै। दिनै इसां मोनसे खुंथाय बेबस्थायाव थानाय, सरकाराव थानाय दिनै जायफोर दिनै एनडिबिजों मावबोनाय माखासे लिंक गोनां मानसिफ्रा दुखु फोरमायदों, बिथांमोना खबर मोनाखै। आं नंखायनो दिनै बेखौनो बुंनो सानदों बिथांमोनखौ, जे नोंथांमोना बे खामानिखौ जुदि दायित्व लादोंब्ला, नोंथांमोना दिनै सरकारनि बेबस्थायाव दङ, नोंथांमोना बिथांमोनखौ मुक्त होनांगौ। बिथांमोननि जिथु मोननांगौ बेबस्था, नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय। आरो जों नुनो मोन्दों दिनै माखासे जायफोर दिनै एनडिबिनि नामाव दिनै केस जानानै दङ, दिनैसिमबो दिनै केसाव थांबाय थानो गोनां जायो। 1 मास 1.5 मासनि सिगां जोंहा सानैसो आरो एनडिबिनि सेंग्राफ्रा बै दैफांनि अमित दैमारि होननाय सासे बिथांमोना दिनै केसाव लेंहरफिनदों। केसाव लेंहरनानै बिथांमोनखौ दिनै माने कर्टआव हाजिर जानो होनानै दिनै बिथांमोनखौ जेलाव लाना थांदों। जायानो जाया माथों, सोरबा सारेन्डारानो जा, सोरबा एक्स एनडिबियानो जा, गासैबो एनडिबिनि नामाव जुदि केस फैदोंब्ला बे एनडिबिनि केसाव थानायफ्रा गासिबो जोबनांगौ। आंनि साननाया बे। नंखायनो बिनि बेबस्थाखौ सरकारा लानांगौ। आरो नंखायनो दिनै दुखुनांथावना बाथ्रा, बे दुखुनि सानाव दिनै आं बेखौनो दुखु फोरमायनो सानदों जे बिथांमोना मुंख्लंफोरखौ लानानै जाहाथे पलिटिक्स खालायिया मोजां। दिनै 4 बोसोर बारलांबाय, सुक्तियाव थाखानाय माखासे दफा, जायफोर दिनै मुंख्लंफोरनि नामाव दिनै मुंख्लंफोरखौ गोसोखांनो थाखाय मोनसे सेमेस्ट्रि दिनै खालायनो गोनां दंमोन, बिथांमोना दिनै बेखौबो दिनै खालायालासिनो दिनै हा हु माने माखासे रेडि जाखाबाय, माखासे दिनै सेंसन लाबोनांगौ होननानै दिनै बिथांमोना बुंबाय थादोंमोन, बिथांमोना बेखौबो दिनै मावनो हायाखै। आरो नंखायनो दिनै नुदों जाहाथे बिथांमोना मुंख्लंफोरखौ लानानै जाहाथे राजनिति खालायखौ आं मोजां मोनो। दिनै बर'फोरनि गेजेराव जायफोर दिनै बिटिसि, बिएसि आरो दिनै बिटिआर मोनथाम सुक्ति जाबाय, मोनथाम सुक्तियावबो दिनै बर'फ्रा ओरैनो मोनाखै। गासिबो मुंख्लंफोरा दिनै बे मुंख्लंफोरखौ दिनै बेसेन होनो गोनां
जोंहा सम सफैदों आरो बिथांमोननि बेसेन बिथांमोननि मुंख्लंनि थाखायनो दिनै जों बिटिआरखौ मोननो हादों। नंखायनो दिनै आं खावलायदों जाहाथे बिनि सायाव जों साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ खावलायगोन जाहाथे जों मुंख्लंफोरखौ बेसेन होनो थाखाय बयखौबो आङो खावलायदों आरो बयखौबो दिनै मुंख्लंफोरखौ सनमान होनांगौ आरो दुखुनांथावना बाथ्रा दिनै बिटिआर मोनसे सुक्ति जाबाय बेयो गोबाव बोसोर आन्दलन खालामनानै दिनै सुक्ति जादोंब्लाबो बे सुक्तिया सिमां बायदि जानानै थाबाय मानोना दिनै मोगथाङाव दिनैसिमबो माखासे एनडिबिनि जिथु मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ आं दोनथ'बावबायसो जायनिखि रायजो राजाफोरनि थाखाय मोननांगौ बेबस्था जोंनि भारत सरकारनि सिङाव संबिजिदारि जिथु मोनथाय जों बेबस्था लुगैदोंमोन दिनै बेखौ जों मोननो हादोंना दिनै जोंखौ मोजां मोजां खोथा बुंनानै गोदै गोदै बाथ्रा बुंनानै जोंखौ मानो थगायदों सुक्ति जाना फैनाय लोगो लोगो बर्तमान दानि बेबस्थायाव थानाय मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांजों लोगोसे माखासे जोंहा रनजित बसुमतारी बिथांमोना बुंदोंमोन जे बिटिआरानो बिराद मोजां मोनसे बेबस्था जाय बेबस्थानि गेजेरजों गासिबो सिस्टेमेटिकेलि जोङो माखासे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमखौ जोंनि आखायाव लाबोनो हाबाय डिसिखौबो जोंनि आखायाव लाबोनो हाबाय होननानै दिनै बुंदोंमोन दिनै आरो केसनि बेलायावथ' बिथांमोना बुंदोंमोन गासिबो केसा जोबजोबगोन होननानै बुंदोंमोन जेलाव थानाय फाउन्डार रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर दं बिथांमोना गजोबगोन होननानै बिथांमोना गावसिनि सुक्ति जाना फैनाय लोगो लोगोनो बिथांमोना बुंदोंमोन दा गादि मोननाय लोगो लोगो बिथांमोना गासिबो बावजोब्बाय होमबाथ' बिथांमोनानो दिनै सख'वाखै मानोना बिथांमोना गसिगोन होननानै बुंबाय सुक्तियावनो बिदि जाबोदों होननानै बुंबाय दिनै मोगथाङाव जेब्ला बिथांमोना माने गावनि पावार गादि मोनखांनायनि उनाव बिथांमोनखौ जिथु जेलनिफ्राय दिहुननो गोनां बिथांमोननि मोननांगौ जिथु माने प्राप्य बिथांमोना जिथु सेक्रिफाइस खालायनाय बेखौ बिथांमोना दिनै होनो हायाखै मुंख्लंफोरनो थाखाय फैनाय रांखौबो बिथांमोना राननानै होनो हायाखै फैसा रिटार्न थांफिनलायबाय अब्ला बिथांमोना मा मोजां मावदों नंखायनो दिनै जोंनि एनडिबिनि माखासे गोलाव बोसोर नांनानै मोननाय जिथु बेबस्था दिनै बेखौबो बिथांमोना दिनै अधिकारखौबो होआसै आरो दिनै मुंख्लंफोरखौ लानानै जों ज' फालिनांगौमोन ज' फालिनो थांनायावबो दिनै बिथांमोना गावफ्लेहोबाय थायो नंखायनो दिनै जों बुंदों जों सनमान होदों दिनै इउनाइटेड फ्रमआ जिबायदि मोनसे बेबस्थानि गेजेरजों दिनै एक्स एनडिबि इउनाइटेड फ्रमआ दिनै गहपुराव खुंदों आरो दिनै बिथांमोना दिनै खायजामाथियाव खुंदों बिथांमोना जुदि साहस दंब्ला बिथांमोना जुदि खौसेखौ लुगैदोंब्ला मानो ज' खालायनो हायाखै स' आसा खालामबाय नोंथांमोना कमेन्ट्सखौ नलेज बादि लिरनानै हरगोन होननानै स' एसेनोसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ